जे जोंनि जिथु गणतान्त्रिक जिथु हादोर बे गणतान्त्रिक हादोरनाव बयहाबो राजखान्थियाव मोनसे राजखान्थि हान्जाखौ नागारनानै मोनसे राजखान्थियाव हाबनायनि मोनथाया बयहाबो दङ। दा बे हिसाबै बिथांनि BPF खौ नागारनानै UPPL आव थांनायनि सायाव जोंहा बारा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जों सानो बिथाङा मोनसे खैसोराव गोग्लैदों जे दिनै बै समाव बिथाङा एसे बांद्रायै BJP खौ बांद्राय बखिनानैबो लादोंमोन आरो बिथाङा गावनि जिथु राजनीतिक केरियार नङाबा बिथांनि जिथु 10 बोसोर जिथु मिनिस्टार जालांनाय बेहाय गोबां बिहा धन सम्पति बिहा खामायदों। दा बिनि सायाव माखासे बिथाङा राजखान्थि हिसाबै बिथांखौ आंनि मोनदांथियाव बिथांनिसिम प्रेसार फैदों। बिनिखायनो बिथाङा नैबे समायाव BPF खौ आगारनानै UPPL आव हाबनो गोनां जादों बेखौ जों सानदों। आरो जोङो बुंनो सानबावदों जोंनि निसिमा ब्लक BPF निफ्राय बिथाङा जेब्ला मिनिस्टारमोन बे समाव जोंनि BPF खौहाय ब्लक जोंनि चिरां जिल्लायाव मोनब्रै ब्लक दं। बे मोनब्रै ब्लकआव बेसेबांफोर प्राइमारिफोर दं मोनफ्रोमबो प्राइमारियाव बिथाङा 3 कौटि करि WPT स्किमनिफ्राय हमनानै होदोंमोन। बे WPT स्किमखौहाय बिथाङा मावफुंना होनो हायाखै। बिनिखायनो बे मोनब्रै ब्लकनि सिङाव थानाय जेरै जोंनि निसिमा ब्लक BPF आव 10टा प्राइमारि दं। बे 10टा प्राइमारियाव 3 कौटि करि स्किम बिथाङा हमनानै बेबायदि प्लेन एस्टिमेट बानायनानै स्किमखौ माने खामानि मावनो बिथाङा मावहोदोंमोन। नाथाय बिथाङा बे खामानिखौ मावफुंना होनो हायाखै। दा बेनिखाय जोंनि बे मोनब्रै ब्लकनि गेजेराव थानाय मोनफ्रोमबो BPF नि प्राइमारिफोरा गोबां ऋणजों गोदोनानै थादोंमोन आरो बिनिखायनो BPF नि ब्लक प्राइमारिफोरा खामानि मावनायाव गोबां उसुबिदा गोग्लैदोंमोन। आरो जोङो थांनाय जिथु गावनि जिथु MLA इलेक्शन बे MLA इलेक्शनाव जोङो प्राइमारिफोरखौ खामानि मावनो थाखाय जों मोजां बिथोन होनो हायाखै। दा बेनिखायनो बिथाङा थांनाय जिथु गावनि जिथु विधान सभानि जिथु MLA इलेक्शन बे इलेक्शनाव बियो जेननो गोनां जादों। हेमोग्ल'बिना 5% जाबाय होनना बुंदों। नायनोसै आङो बुंगोन जोंनि ब्लकनिफ्राय जोंनि निसिमा ब्लक BPF निफ्राय बिथांजों दा सम BPF आव थाबाय थानाय स्ट्रं मावथिफोरा रावबो थाङाखै आरो जोंनि निसिमायाव बिथांखौ मोजां मोनखालियामोन। बिथाङा गोबां जोंनि गेजेराव माखासे खामानि मावनायाव गोरोन्थि खालामलांदों, थगायदों पाब्लिकफोरखौ। जे नैबेवहाय जोंनि खैलामैला बाजारनिफ्राय सोनाबथिंजाय मोनसे परबतिपुर होननाय दङ। बे परबतिपुराव बिथाङा जेब्लानाखि इलेक्शन सफैयो अब्ला बेहाय JCB माखासे इन्सट्रुमेन्टफोरखौ लाबोनानै दलांखौ बानायनो होननानै दोनफैयो आरो इलेक्शन जोबबा लानानै थांफिनो। खननै इलेक्शनाव बिथाङा बेबायदि खालामदों, फाउन्डेसन खालामदों, बिनिफ्राय बे खामानिखौ मावफुंखै। बिनिखायनो सिगांनि इलेक्शनफोराव बे फाथाबारि उगुरिनि जोंनि साधारन रायजो राजाफोरा बोराबनानै BPF नो भट होआखै। बेबायदि दुखु मोननानै थादों। आरो जे मोनसे राजनीतिक हान्जाया सोरबा सासे व्यक्तिखौ नायनानै पाब्लिकफोरा रायजो राजाफोरा सोनारा। रायजो राजा सोनारो मोनसे राजखान्थि हान्जानि बिनि जिथु लक्ष्य उद्देश्य नैबेखौ नायनानैसो रायजो राजाफोरा पार्टियाव हाबनानै थायो आरो पार्टिजों नांनानै थायो। जे बिथाङा जिथु BPF आ गाव थांनाय लोगो लोगो जिथु BPF नि जिथु हेमोग्ल'बिन बियो 5% होननानै बुंदों। बियो गावनिसो खोथा। गाव जे मैया सासे 10 बोसोर 15 बोसोर मिनिस्टार जानानै BPF खौ नागारनानै UPPL आव थांदों। बेहाय बिथाङा बेसेबां मानसिखौ लांफानो हादों? बेयावनो जों मिथियो जे बिथांनि जिथु राजखान्थिनि जिथु पपुलारिटी बियो जोबलांबाय। आरो आं बुंनो थाङोब्ला बिथांखौ जोङो ब्लकनि हिसाबै आङो गोबां मेसेजनि गेजेरजों सारखौ आङो खावलायदोंमोन नोङो थांनो नाङा। आरो सिगांबो बिथाङा बे जिथु 3 बोसोर 4 बोसोरानो जाबाय हाबसोनानै थानाय। दा बे बेलायाव बुंदोंमोन बिथांजों जों रायज्लायहैनायावहाय जों बुंदोंमोन जे नोङो ओंखारदो, सम सम ओंखारदो।
नाथाय बियो मानियाखै हाबसोनानै थादों। दा फैयै फैयै बेबायदिनो BPF नि गेजेराव एसे गावजों गाव गोरोबलायनायनि गेजेरजों माखासे मनमालिन्य दिनैहाय जानानै दिनै बिथाङा BPF खौ गारनानै थांनो गोनां जादों। थांनाय जिथु दैज्लां बोथोर, थांनाय दैज्लाङाव इसिबां दैबाना जादोंमोन। ओरै खुंख्राजरा, नांगलबाङा, मालिबिथा आरो चिरांदुवार बेफोर जायगायाव दैबानाजों रायजो राजाफ्रा खुख्लाब जानानै शिबिराव थानो गोनां जादोंमोन, केम्पफोराव। नाथाय बिथाङा 10 बोसोर मिनिस्टार मावनानै एक्स जानानै थानाय जे बिथाङा बै समाव रायजो राजाफोरनो एसे रायजो राजाफोरनि दुख दरसा जानानै थानायाव बिथाङा आगान हैनानै रायजो राजाफोरखौ एसे नायनांगौमोन। बिथाङा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय समाव माइरं मुथासे माबा मोनसे जाग्रा मुथासे बिथाङा खुनु शिबिरफोराव खुनु रेशनबो हैयाखै आरो थांनायबो नुनो मोनाखै। नाथाय जोंनि सीमा ब्लक हिसाबैहाय जा हायो गावनि दंनायनिफ्राय जोङो एसे एनै खांलायनायनि गेजेरजों जोङो राननानै होदोंमोन। दा बेफोरनि गेजेरनिफ्राय जोङो एसे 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 बिथांनि जिथु राजखान्थिनि जिथु पपुलारिटी बेखौ जोङो जोबलांनायखौ नुदों आरो रायजो राजाजों खाथि सोमोन्दोआ बेखौहाय जों जानलांनायखौ नुनो मोनदों। औ, बिथाङा थांनायनि उनाव जोंहा साबसिनसो जादों। बिथाङा गोबां जोंनि रायजो राजाफोरनो गोबां बेबायदिनो खामानि मावनो थाखाय प्रतिश्रुति होयो, हब' हल' होनो आरो रायजो राजाफोरनि जिथु लुबैनाय हास्थायनाय बेखौ बिथाङा मावफुंनानै होआखै गोबां खामानिफोरखौ। दा बेनि गेजेरजों जोंनि फिल्डनि जिथु जोंनि नुनाय रायजो राजाफोरनि जिथु बुंनाय बेफोरनिफ्राय जोङो जे बिनि थांनाया मोजांसो जाबाय बेबायदिसो दिनै रायजो राजाफ्रा बुंदों। आरो जोङो दिनै नुबाय थादों जोंनि BPF नि जिखिनि राजखान्थिनि जिथु पाब्लिकफोरनि गेजेराव जिथु आजावनाय, दिनै मोजां सम मोजां जोङो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ जोङो दिनैहाय साबसिन जोङो मोननो हादों। दाथ' जोंनि प्राइमारिफोरा गासैबो थियारिजोब। जों नंखायखौ बुङा, जोङो 10टा प्राइमारि दं। 10टा प्राइमारिनि गेजेराव जोङो 7टा प्राइमारियाव अलरेडि उइनियार, 3 प्राइमारि दं बेहाय 50-50। जों बबेबा प्राइमारि मोननायाव जों एसे जेननो हागौ नै दासिमाव, आरो जों नाजाबाय थागोन बे 3 प्राइमारियावबो जोङो उइनार जानो थाखायहाय। दा जोङो ओरै पाटाबारि, उगुरि दिनै गोबां इउपिपिएल कत्तर इउपिपिएल BPF खौ नायखोमालायग्रा, BPF खौ बै समावहाय मा खालामदों मा खालामाखै बेबायदि नायखोमालायग्रा दिनै इउपिपिएल नि दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि BPF आवहाय जइन जाबाय। बिथांमोना गावसिनि बै समनि भुलफोरखौहाय सिखार लालायनाय बेबायदिबो जादों। दा बिनिफ्राय जोङो मोनथिनो हायो जे जोंनि BPF नि फिल्डआ आवगायनिफ्राय दा साबसिनसो जाबाय।